बे नंगौ पार्सेन्टेजआ मोजां नङाब्ला एडमिसना गोब्राब जाखागोन बेखौनो सानदों गावबो नों मोजाङै फरायदो दैमु जाहाथे दिल्ली इउनिभारसिटियाव फरायनो खाबु मोननाय बादि नों बिए पास जानानै थुग्रो होमबानो आं थांनो बोलो फोरागोन दैमु जों बादिया बेंगुराव जानानै हाजो मान नागिरबा बबाव जानो बे जोनोमाव नङा उननि जोनोमावसो खोरोम नों जेरैखि जाया एम ए खौ पास खालाम बिनि थाखाय आं दं दैमु नों आंनि थाखाय मानो खर' गोलोम होदों नोंनिया नोंखौ आंजों बेरायनायखौ मोजां मोनखाया आरो बेफोर खोथाखौ मिथियोब्ला बे जोंखौ नोंसोरनि न'निफ्राय होखारालासिनो थागोन आरो खोरोम आइ आफाया नोंजों थाबायनायखौ मोजां मोना आं बेखौ मिथिया नाथाय नों बेखौ मिथिखा खोरोम नोंनि थाखाय आं बे जिउखौ होनोबो थियारि दैमु नों बुं खोरोम नों आंखौ मोजां मोनो मानो मोना जानो दैमु नों आंखौ नोंनि जिउनि लोगो खालामनानै लानो हागोनथ' दैमु बुं खोरोम नों थारैनो आंखौ जिउनि लोगो खालामनानै लानो हागोनथ' दैमु नोंनि हास्थायनाया जाफुंथोंसै खोरोम दैमु जों जुदा जाया जों गुबुन जाया जोनोम जोनोम जों हगारलाया नोंनि आंनि मिजिंआ बे जोनोमाव फैमाल जाया नोंनि आंनि मिजिंआ बे जोनोमाव फैमाल जाया जों जुदा जाया जन्म जन्म जों हगारलाया जन्म जन्म जों हगारलाया गोरबोनि जारु सना नायथाव गोमोथाव बेसे समायना Online
जोनोमाव फैमाल जाया